नोंनि जुलिनि खौरां। दिलजित, नों माबोरै दं? मोजाङैनो दङना नोङो दिलजित? नोंनि जुलिनि खौरांखौ मानो खोन्थादिया? मालायनिफ्रायसो खोनाबाय। थेवबो नोंखौ खोन्थाहरजानो लुबैदोंमोन। आसा दंमोनदि नों खोन्थागोन होनना। नाथाय नों दासिमबो खोन्थादिया मानो? आंखौ दुखु मोनजानो गिदों? दे, आं दुखु जाया। नों खुसियैनो दङना? आरज गाबो नोंनि थाखाय अरायबो सुखि था, सुखि संसार जा। दिलजित, नों बिदिनो मिनि खुसि था। अरायबो दुखु खस्थ' दा सहायनांथों। जयैनो बयजोंबो अनज्लायना था। संसाराव हाबबाय जेला, माब्लानि समाव दुखु फैगोन माब्लानि समाव, बेनो संसारनि आयना। नों सुखिल' था, नोंनि खुसियानो आंनि खुसि। माब्लाबाबो दुखुनि मोदै दा बोहैनांथों। इसोरनाव आरज गाबो आं नोंनि सुखिनि थाखाय अरायबो गोजोनै था। नोंनि नखरनि मानसिजों गोजोनै था। नों जेब्लाबो सुखु था, बिब्दिनो खुसि था।